हेलो फ्रेंड्स वेलकम बैक बड ब्रादार्स ब्लॉगआव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे बरायबावनाय जाबाय दिनै आङो मोनसे भिडिअ लाबोगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां माने लोगोफोरजों लोगोसे आंबो थांगोन जोंखौ जमाहैनो लिंहरदों सेरेंफोरा दारि गोलावफोरा दिनै माने बिसोरनि ईद माने दिनै आलासि रिसेपसन खालामगोन आरो बिसोरो बेखाय जोंखौबो इनभाइट खालामदों हाय होननानै माने बेदर जानो हाय जोंनियाव होननानै आरोना बिसोरबो जोंनियाव हायो जोंनि क्रिसमासाव हायो प्राय हायो बिसोरो ओमफ्राय जों बिसोरबो जोंखौ लिंहरबाय थायो दै गावसोरनि प्रग्रामाव लिंहरो खिन्थु जों थांनो हाया एसां बिसोरनि लिंहरनाय मथे जों थांनो हाया अब्लाबो साफा सानै थांनो हायो खिन्थु देग्लाय माने बुरजा जालांगोन खोमा 6-7-8 जनसो जागोन नामा खैजोन थांनोसै दायो खैजोन ओंखारसै नायनोसै आरो लामायाव लोगोफोरा नेगासिनो आंबो दायो प्राय रेडियानो जाबाय थांनो नेगासिनो बिसोर हायबानो जमा थांसै आरो नायलांबाय थादो बिसोरनियाव जों मा मोनजायो नोंथांमोना नुलांबाय थागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्ला नोंथांमोना नुजोबगोन थिगसे मोनजायोनो जाना हायसै दिनै माबायदि मोनजायो नायनानै हायसै नायगासिनो दै देरबाथाय गिदिंला गिदिंसि मालायनि दुब्लिफोरथिंसो थांनाङो आस्ते बाबु आस्ते माबायदि हनै दालाङा बायना दोनदों नै दाखालि दै देरफिननानै मा जालायखो हनै बैहाय रिलिं दङमोन रिलिङा गैला साइड जाबाय नै दै जिं जिं हायनांबाय मालायनि दुब्लि मालायनि जिं जिंसो ओरैबायदि बेकदाव दोङो ना दालांनि थाखायनो जोंनिया मा बुंगोन हनै बे गासैबो दुब्लि गोजामोन दायो दै दोङो सेस जाजोबबाय गैला हनै सेस दुब्लि गोजाजों गैया दै बुलायैनो गोजौ जाबाय खासि बायदिसो बेबायदि किलौ हागोन हायालै जेबो नङा गोजौआ ओरैबायदि मालायनि लामाथिं सिखावै जाहैना जोंनिया थाव बारा गैला रे आयौ जेने तेन साबायलै नै बायफ्लांजोब्बाय गैला बिसोरनियाव लामा ओरैबायदि बेकद जादों सेस लोमनानै सेस जाजोब्बाय बेफोरबो लोमनाय गोजा आरो नै बिथिं नायोबा नै लामायानो थांजोब्बाय नै लामाफोरा सेस थांजोब्बाय बेयाव माइ गायग्रा गोजामोन ओरैबायदि जोंनिया बाइक सालायग्राया रावखौबो नेथ'ला बिराद लामायाव लासै सालायनो रोङा जोंनिया बिराद स्पिडखा आबालनि न' मोनबाय आबाल भाइनि ओइ जोंनिया एसे ड्राइभारानो जाथारालै खेथे खाथा आबालनिया wah tolong tuh dengar deh kune lihat tuh alfa slok pasili tate oh kuise kiba tuh wah permainannya sebenarnya jauh-jauh banget ya lainnya partner terden dia bosor lihat lagi apa lihat lagi आरो खुद आरो एके हो न एके बसर निसिना ईद जाग्रायानो ईद जाना होदों बेबो बा ईद जाग्रा गानजा माने बरदिन सेरेंनि बरदिन जोंनियानि जनो होबाय जोंखौ फेनाव बरियानो उफ खोनालायबाय था जाजोबबायलै नै खामा जाजोबबाय जों मोननायावनो थिगसे जाखानायसो जाखानोसै जोङो एबार सुदानि मा खालामो नोङो
खारनाय जाबा बायसान्सआव बुलायनानै साहाथिंल' फैबाय थायोना मिथियो बे मैगं मोननानै बेदरजोंनो जानाङो इसोरनिया কিবা ৰাইজক ভগাই দিব না কিছুমান কিবা ৰাইজক পইচা নিদে কিবা হেৰি কৰে না কিবা কাম কৰে जों सानैया जाखांग्रोबाय दायो आरो नोंखौ न'खरनै न'खरथामसो हाबावो नोंखौ जानो हायोबा जानांसै जानो हायाबा गैला जोंनो बिराद जाबाय जोङो बेयावनो नायलांबाय भिडिअखौ खामजाग्राफोरा नायलाय ईद जाफैग्राफोरा बरदिन जाफैग्राफोरा खामालै बेबायदि आंनो होनांगौ नोंसोरखौ नै सेकेन्ड टिप मारिना होदों दानबफोरा सेकेन्ड टिप जादों सेकेन्ड टिप दानबफोरा नै नङा माखासे जाखांनानै मोनजाफिनला हनै लुगैबाबो गैला बिसोरा दाफोरा नेक्स्टआव जालायबाय आरो नै एबारना मा बेलेग दै माइरङा माने हालदै होना संखालायनायसो नै जादोलै लोगोफोर जोंनिया बिरियानी बिरियानी बिरानिया बिरियानी नोंसोर मा ससायबा बेल' न'आव जानो हायनाया मा ससायबाय ना जाहाफिनबाय दा मोसौआ बिदिनो आरो दायाव जाहैगोन जों आलफासिनियाव माखाव लोदा फानलुआ दद' जाखांबावबाय टिप मोनसे मोननै जाबाय टिप खननै थांबाय एबार आरो मोननै दोखौ जेने तेने जालांसै साला मोननैखौबो जाबावगोन जालांजोबनांगौ लिंहरदोंना जोंखौ आलासि जालांजोबगोन जों खनसेल'सो मोनजादों बिसोरो जाहायो सिन्था गैया बाराना खनसेल' जालांबावनांगौ खनसे हा लान्थि फोनांबाय बार अफार गरम जाबाय बेबो आरो लान्थि गोलावसोना नायलांबाय था आरो दैखौ खिथिलांबाय थागोन नै मोनसे न'आव हायलायबाय आंगोरमोन्दाफोरा आंगोरमोन्दाफोरा बेयाव दंजोबो हायलायबाय नै सासे लास्ट खालामलांसै बेयाव माबाना दुइनो बेखौ दुइ ना पानि हावसि नायलांबाय था बेफोराव मा जानाय जायो बेदराथ' बे लांजायगोन होननानैसो माबानाय दै सै दै लोंलागासिनो र' जाग्रोनो दे फाइनालि जोङो दायो फैफिनबाय जाखांबाय जेरावबो जों गाथाम जायगायाव जाबाय आं बेयाव भिडिअ खालामनो मोनाखैनो आङो फोजोबनाय भिडिअ खालामनो मोनाखैमोन स' बिदिब्ला भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय नोंथांमोनहा भिडिअखौ सापर्ट आंनि चेनेलखौ सापर्ट खालामलांबाय था नायलांबाय था आरो सापर्ट खालाम जाबाय खिन्थु फैसाया जोंनिया जि मोन्दों जि दांदों बाव बाय लोगो मोनफैगोन उन भिडिअ